लोगोफोर नै थुखैखांनानै नै दा देलाय होबाय आरो सनाफोर नै दिनैहाय मटर गारिनि देलायनाय दिन नालाय लोगोफोर नै माला गानहोबाय आरो नै थुखैखांनानै देलाय होबाय नै फिसाजो फिसालाया आंना देलाय होगासिनो आरो नै फुजानि साइकेल मटर सुनाय थुम थाम नै आंना फिसाजो फिसालाफ्रा मा प्लास्टिक गलायखो अरे जिरगोन नानि नै बिश्वकर्मा फुजानि साइकेल सुबाय नै माराम खायो बांद्राय सुनाङा साइकेलखौ मोनांगौ नोंसोर बायदिबा मा खालामनो बांद्राय दै होलायनाङालै साइकेला गाज्रि जायो साइकेल गोदाना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर दिनैहाय नै जोंहा नै बिश्वकर्मा फुजा नालाय लोगोफोर नै लोगोफोर गारिखौ सुखांनानै नै माला गानहोनो नागिरबाय नै देलायहोनोसै बिश्वकर्मा फुजानि लोगोफोर रेडि खालामगासिनो आरो फुजा होनो दे गानहोद' गाव गावबागाव मालाया साइकेलाव गाव गावबागाव साइकेलाव गानहोदो बाबा फुना नै फुजा होनो लाहार फाहार खालामदों लोगोफोर नै देलाय होगासिनो गारि मटरखौ बिदिनो गानजाबाय आरो इलाय ओरैजाय गुसुंथारना इलाय बिदि दोनथ'दोब्रा नै माला गानहोदों बाबाना इदि इदिबाबो जाबाय नै ओरैसो गानहोहरनांगौ दे बख'फिनलाय नै देलाय होगासिनो जगोन मोखां बख' ओरैसो गानहोनांगौ देलाय होगासिनो लोगोफोर दुगैखां लोबखां मानसिया देलायखांबाय आरो नै दा लहा लहिखौ देलाय होगासिनो गुमैया नै माला इरि खाखांजोब्बाय थाइजौ बिलाइ बेहेल बिलाइ ओंखारबाय आरो दिनैहाय लहा लहिनि फुजा नालाय लोगोफोर बिश्वकर्माया लहा लहिखौ देलाय होगासिनो आरो रेडि जाबाय फुजा होनो नानि गाबफ्लांगोन दे ओरै फै र' सनाफोर फुजा होनो गासिबो रेडि जाजोब्बाय आरो नै मन्दिराव फुजा होनोसै आरो फुजानि थाखाय रेडि जोंहा फुजा होनोसै लोगोफोर दा नै सनाफोर नै दा गारि मटरफोरखौ सुखांनानै नै माला गानहोखांजोबनानै नै दा खुलुमनो नागिरबाय आरो आङो नै बिबार बिलाइ जरा होनानै प्रसाद होनानै नै जोंनो सामफ्रामबो संसार जानायाव थांलाय फैलाय खालामनायाव बेसोर नङाबानो जाया नालाय दिनै लहा लहि मटर गारिनि फुजा नालाय लोगोफोर नै बिसोरखौ देलाय होबाय आरो माला गानहोनानै साजायबाय जोङो सामफ्रामबो बेखौनो बाहायो नालाय लोगोफोर बे नङाबानो जाया ओंखायनो नै दा जाहाथे बाहायनायाव मोजाङै मोजां थांलाय फैलाय खालामनो हायो
मोजां सोलिनो हायो। बेनि थाखायनो नै जोङो दा मटर गारिफोरखौ एसे सनमान खालामबाय आरो दिनै लहा लहिनि फुजा नालाय लोगोफोर बाबा बिश्वकर्मा फुजा। ओमफ्रायो नै दा आङो बाहेरायाव खुलुमग्रोबाय आरो बाहेरायाव खुलुमखांबाथाय न' सिङाव जोंहा फुजा होसिगोन आरो आइ आफानि मन्दिराव। लोगोफोर आङो दा मटर गारिफोरखौ खुलुमखांबाय। सनाफोर नै जोंहा दा बाबा बिश्वकर्मानि मुङै नै दा न'नि मन्दिरावनो आइ आफानो फुजा होनोसै आरो बाबा बिश्वकर्मायानो मटर गारि मुवा बेसाद सिखा रुवा गासिखौबो सोरजिनानै जोङो संसार जानायाव नांगौ जानायखौ सोरजिना होलांबाय नालाय बेनि मुङै दा फुजा होनोसै फुजाखौ होनानै लाखांबाय आरो बाबा बिश्वकर्मानि फुजाखौ। प्रसादखौ लानानै थांसै जोंहा फुजा होखांबाय नेमा थांसै। फुजाखौ होखांबाय जोंहा। दे थांदो दरा आखाइ खेबगोन। सोरफोर दा होखांबाय आरो फुजाखौ। प्रसाद जानोसै लोगोफोर जोंहा फुजानि प्रसाद रानबाय आङो। गोदान फिथाइ नै बिश्वकर्मायाव गोदान फिथाइमोन नालाय नै माबा जुमब्रा फिथाइ खमला फिथाइ। फांखा नङाबा जानाय नङालै। जागासिनो दे थादो मा प्रसाद जाना सनाफोर नै जोंहा दा प्रसाद जाबाय आरो फुजा जोबखांनानै सनाफोर नै ज' प्रसाद जाबाय आरो बयबो लोगोफोर न'खरैनो नै नानियाबो जागासिनो बिथिंजाय गुमै मोनजादों आरो सनाफोर। बोथोरनि फार्स्ट फुजा नालाय दिनै लोगोफोर बाबा बिश्वकर्मा फुजाया बोसोरनि फार्स्ट जायो नालाय भाद्र मास जोबनाय लोगो लोगो। ओमफ्राय नै फिथाइ गोदानमोन नालाय जोंहा बिश्वकर्मायावनो होफायो आरो जुमब्रा फिथाइ खमला फिथाइफोरखौबो नै दा होदों आरो नै जागासिनो आरो लोगोफोर। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै सनाफोर। बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।